दिनै 28 तारिख रविबार सारिंनि 3टा तामफोरो पश्चिम लक्षिसरा बिसिनि उंगय जों कायसा कुथुमलायख्या ओ जागाव पार्टी ऑफिस ओ जागाव आलोचना उंखा जे मियाव 27 तारिख शनिबार दिन जे तिनी पश्चिम लक्षिसरा बिसिनि हईते बीजेपी नि बानार रमय सिलेंडर खाइएर अब बर CPM नि NDC गुरुपदनि बुसला बकुनो दिन चिनि मठाव जुगदान दिफाइयाको जों काहामकाइनो साइमानो जों चेथरलाय सालाइमानो उलसे जों तिनि म प्रेस मीट खाइयानि नकगनति सालाइया जे बको एकजन तलां थांमानि अब बसाव इयतनि हिनय इयतनि कुनो दिन उमैमाइया अब बीजेपी नि हयतेनो तेसा बीजेपी ओ सिलेंडर रिउ हिनय जों परिष्कार खाइ जों साइमानो बरक जे थानाय खरक तामरक आबरक न जतन ओ NDC गुरुपदनि बुसलासि बरक न लगे तलांगय थांगो अब बुबागरा न अपप्रचार खाइनानि बागै दुमनामनि खाइनानि बागै से ब अबुद्धि तिसाव कुनो दिन ब त्रिपुरा मथानि उंमाइया ताबु पर्यन्त चिनि पश्चिम लक्षिसरा बिसिनि हयते कायसापानो बीजेपी ओ योगदान रियाखौ तिनि सुद त्रिपुरा मथानि हयते आबनो जों परिष्कार खाइ साइमान ते बरक नायदि और जे समय बुफा बीजेपी ओ जयन खाइपुरो आफ्रुन हयतेनो बुसलाब बंग लगिव कुनो दिन बरक चिन्ति पर मथाव जुगदान दिफाइयाको आब जतनो बीजेपी नि हयतेसि बीजेपी ओ तेसा थांगय जयन खाइयो ते तामनो साचेना नासुनिक्ला जतनो न हामबाय।